Hello everyone, welcome to my channel. So guys, आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं, इसोरनो आंबो मोजाङै दं। ओमफ्राय जोंहा दाख्लैबावैसो फेसबुकाव भाइराल जाबाय थादों जोंहा राकेश ब्रह्मआ थैनाय आरो बेनिनो ओमफ्राय जास्ट मैयासो फेसबुकाव गोसारबाय थादों भइस रेकर्ड कल रेकर्ड नुबाय थादों आङो जास्ट बेखौनो लाबोनो सानदों। ओमफ्राय मैयानिफ्रायनो नुबाय थादों आङो खोनासंबाय थादों लोगोजों रायलायनाय जोंहा बे राकेश ब्रह्मआ थैनानै थानाय ओमफ्राय बिनि भइस रेकर्डखौ आं जास्ट क्लिपखौ होना नायदों। नोंथांमोनाबो खोनासंनो गोसोब्ला नैबे भइस रेकर्डखौ खोनासंलांबानो जाबाय। आंनोलाय दसेयावसो एकदम बेस्थ'मोन आङो फनबो रिसिभ खालामनो हायाखै। ओमफ्राय बबेहाय दं दालाय? मा होनदों? बबेहाय दं दालाय होनदों? आं नै मोनसे ओरै साहा। बे आदाया रायज्लायबाय थायाखै? मा होनदों? आदाया रायज्लायबाय थायासै? आदा हो? सोर आदाया? आदा बिलिफां होनदों। बिलिफाङा? रायज्लायदोंमोन दाखालिनिफ्राय। ओमफ्राय इलेक्सन जोबग्रोथोंसै दां। इलेक्सन? आच्छा, ओमफ्राय ओरैनो खबराथ' दङ बिदिनो थिगानो। मोजां ना? सोलिगासिनो औ ओरैनो। ओमफ्राय नोंहालाय माथो दं दिनैसो? खोनाया? नोंहालाय माहाय दङ दिनैसो? न'आवनो दं। दिनैसो फन खालामदोंमोन आरो नोङो? हाबाब नोंखौनो आं बायह्रा खबर लागासिनो दं आङो। न'आवनो दं आं दा न'आवनो। मा होनदों? न'आवनो दं दा? औ न'आवनो दं। मोजाङैनो दा? मोजाङैनो दं। दे थिगानो था। खोनाया? औ थिगानो था होनदों। थिगैनो दं। आंथ' नोंजों माखासे कयेकथा खोथासो रायज्लायनोसो नागिरबावदोंमोन। मा होनदों? नोंजों आं कयेकथा खोथासो रायज्लायनो नागिरबावदोंमोन ना। मा खोथायोबा बुंहरदो। रायज्लायजायोना? रायज्लायजायो, आं हारसिंसो खानाय गारियाव। नों आंखौ जेरै बादा होदोंना औ बेनोखा। बुजिबाय दा? बुजिबाय दा नों? हमनो हाबाय दा? बिदिनोब्रा खोथाया। आं अनेक खोनादों नालाय। आंखौथ' सेस खालामजोबखाबाय। नोंखौ ओरैनो बुङाना मानसिफ्रा। सासे सानैया बुङो ओरैनो नंखाय खोथाखौथ' बुंथारा। जेनेबा उमुगा गाज्रि होननानै आं एफा गाज्रि खोन्थागोनसै। ओरैनोथ' माबायाबा बिदि ओरैबायदि होननानै नङाबा एसेसो नङाबा बेबायदि बुंनायखायसो आं बेखौ बादा होदों आरो बिदि दाजादों होननानै। फेमिलिखौ सेस खालामजोबखाबाय। दिनै आं न'आव बायद' जाबाय। दा नों खोनाया होनदे? औ खोनादों। आंखौथ' नों टटेलि बरबादनो बानायबानो जाबाय। खोनाबाय? औ रायज्लायबावदो नामा नोङो? खोनाया? रायज्लायनाय मानायथ' जेबो गैखाला दा? गैला, आं जेबो थामस लाला। थाब लानाङालै, बेफोर मानसिखौ सिरियास लानो नाङा होनखाबाय आङो बन्धु नोंखौ। नङा, टटेलि आंखौ स्पइल खालामजोबखाबाय। बेखारसो। बेखार। नों सैथो खोथाखौ रायज्लायनोथ' आंजों। औ। बेखायनोथ' आं मोजाङैनो बादा होदों। लानाङा, बेनाबो गथ' गथाय दं, फिसाय दङ, फिसा दङ, नोंनाबो ओरै। माथो ओरैनो जास्ट टाइम पासावल' दोनहोना। बेफोरबायदि मानसिफ्रा टाइम पासनि थाखायसो मिथिबाय, सिरियासलि हाबा लानाय नङा। ओंखायनो आं डाइरेक्टनो नों गाज्रि मोनो ना मायो? मोनाखै माने आंखौथ' बरबाद खालामजोबखाबाय। This kind of ladies, they are just like what? हबेनाव सिथाबग्रासो बिसोरबायदि मानसिया, जों मिथिया नामा? आच्छा, आं नोंनाव मोनसे खोथा सोंनो। नों बे सुमन्तखौ सिनायो नामा? सुमन्त बेनि थुक्राझारनि? औ सिनायो, माथो सिनाया? सुमन्तआ सोरजों एफेयार दंमोन बेखौ खबर लांनो? सोरजों एफेयार? आं मिथियालै। आं बिदि डिटेल्स लायालै। आं सिनायो बेखौ, माथो सिनाया? ओरै थुक्राझारनि सुमन्त। बसुमतारी ना बेनि टाइटेला? बसुमतारी होनदां। औ, बिनि हिनजावानोथ' आंनि लोगोमोन, जों एखे फरायलायनाय। आच्छा। हिनजावा आंनिनो क्लासमेट। कलेजाव लोगो मोनदोंमोन जोङो। एखे अनार्स लानांगौ। आङो खोनाबाय उनाव। औ। नों जानो थिगैनो होनदों। सुमन्तजों माबा दं, लाइन मारिबाव नामा बेलाय? खोनाया? सुमन्तजोंबो लाइन मारिदों हिनजावा?
मारिदोंना मारिया नों जिखुनु जाया बिनि बिसिनाव नङा सुमन्थनाव सोंनाय आं सोंनानै आं जेबोबायदि थोमस लाखिया बिसोरजों बिसोरबायदि मानसि आं थोमस लाखिया खिन्थु आं बिदिनि सोर मोजां मोनलायदों मादों आं बायो अनेक सोंनानै बायो आं आरो बिसोरबायदिया सोर बिसोरलाय आं खबर लालायनाया आं बिसोरबायदि मानसिफोरखौ माबा फात्ता लाया आं गावखौनो मावो ब्लगावनो मावो ब्लग माने सिटियावनो मावो नामा माबायाव डिपार्टमेन्टआव मिथिया आङो सुमन्तआ बेहायनो मावो जिखुनु जाया नों माला फैगोन क'क्राझार माला फैगोन क'क्राझारथ' आं थांगोन थांनाया ब्र आदसा माखासे खामानि लानानै मान्डेफ्राव थांनो हागौ बोरैबाबा दे नों फैबानो लोगो हमबानो जाबाय मान्डेआव थांनो हागौ दिनै थांनायनि खोथामोन नालाय ओमफ्राय लोगोआ सासे उसुबिदा जाबाय बेना बेनिखायनो डाइरेक्ट मान्डेआव थांनोसै नङाबाय आंबो दस्रा बेलेग खामानियाव ओंखारबाय नै बेनिखायनो नङा खिन्थु आं मोनसे खोथा होनदों जेया नङा दसेखौ बुजियाखैमोन हेल' औ खोनादों बुंलाय माने दसे समखौ आं बुजियाखैमोन माने आं नुनांगौ नुबाय आरो उन्दै औ बे आरो बादो ओरैनो टाइम पास खालाम जास्ट गो काम आं बुंखायो डाइरेक्ट बिसोर बेबायदि हिनजावसो नों बेखौ एफाराव गोसो होनानै गोसो थोनाय गावनि फेमिलि नस्थ' खालामनाय गावनि मान सनमान नस्थ' खालामनाय बेफोरबायदि हिनजाव नङा बिसोर बेबायदि मानसि नङा सोरबा नोंनिफ्राय फैसा थाखा गोनां मानसिजों गाबोन फैला बेजोंनो सिथाबगोन माथो बिलाय जों मिथिया नामा जिखुनु जाया नों होनदों मोजां मोनदों आं फोरमायबावनो बिसोरबायदि हिनजावखौ समाया बिसोरबायदि हिनजावखौ मोननांगौ मोनबाय आरो जानोबा आं बुङा दाखालिबो बुंखाबाय नोंखौ नों मोजां हिनजाव लानोबा सिख्ला मानसिखौ नागिरनानै लाबोलै नांगौबा सेकेन्ड वाइफ होनबाबो बेफोरबायदि हिनजावखौ जोगा हायो थगायजाबायबो आं दानो मालायफ्रा ओरैनो बुङो नामाफ्रा Just look at her lifestyle and what she does. मा मावो जों एफा खस्थ' खालामो बन्धु हर सान गारि लानानै ओरैनो जों दिनैसिम आपेल आइफन गंसेखौनो बाहाया जोंफोरनो ओरैबायदि लाक्जारिखौ खालामनो हायो गोसो जाबा जों नों खालामा सानै हयै बिसोरो नायदो मा मावो बिसोरलाय जायाबाथ' माथो मोनो 15-16 हाजार मासाव 15-16 हाजारनि बारा मोना बे गावलाय मा मावो मा मावो एक्टर लाइफस्टाइल लाक्जारि खालामनाय जेनेबा अनेक मानसिफ्रानो बुङो आं नुवाखै आङो जेनेबा अनेक मानसिफ्रानो बुंजोबबाय मानसि फोरमायनायानो बिनि लोगोफ्रानो खोन्थादों आं सोंनानैसो आं बुंदोंना खोथाखौ मोजाङै नाथाय दि ओरै दाजाथों होननानै नोंना गथ' गथाय दङ नोंना दंजोबो नोंनो जेबो नांला मोजाङैल' नों बिजनेस मावलाय नोंनि थाखानाय फैसाखौ फेहेरलां बेफोरबायदियाव बेकार नोङो टाइम वेस्ट खालामनानै जेबो लाब गैया होनदों मोजां मिलायनानै संसार जा गावबा गाव आरामसे सेंग्रा मानसि हिसाबै बयनाबो मोनसे थायो आंनाबो थानो हागौ नोंनाबो थागोन सोरबा सासेनाबो थायो ओरै एक्सट्रा जेनेबा ओरैनो टाइम पासनि टाइम पासल' दोन आरो ना बेखौहाय नों खामानियाव बोजबना लाबोनानै दावराव दावसि न'खराव उसुबिदा मा जायो आरो ना एकदम असान्थि जायो आरो बेबायदि मानसिनि लाइफबो नङा बिसोरो नों होननाया थिगैनोमोन आंसो बुजियाखै गाज्रि जामोन आरो ना नोङो बेल' नङा अनेक मानसि दङ बेबायदि बङाइगावल' नङा दस्रा जायगायावबो थानो हागौ आरो ना बर' हिनजावफ्रा आजिखालि अनेक बेबायदि बिसोर जेबो सानला आरो ना बेजों नों मा लाइफ स्टाइलाव थायो नोंनाव मा दं मा गैया बेखौसो स्टाडि खालामहरनानै नोंजों लाइनाव थागोन आरो बिसोरो नोंनिफ्राय मोनखांगौबा मोनजागौबा गथ'ल' थागोन आरो सोरबा सासेनाव बास्लायबावगोन आरो ना बे बिसोरनि जब बिसोरनि माबाखासै आरो ना बिजनेसखा बियो बे जियानो आं जिखुनु जाया आं जा मावबाय आं बिराद भुल मावफ्लांबाय आरो जाफ्लांबाय जाबाय फुलखौ बयबो मावो होमब्लाबो माने नों आंनि होननानै गोसोजों आंनि होननानै बोजबना लानो दासान आरो ना आं होनदों अके इफ इउ वान्ट टु किप एक्सट्रा
No problem. Ano, nasa. Family is family, family is family. Outside family something. बयनाबो थायो बयनाबो थायो नोंबो मिथियो आंबो मिथियो बयनाबो थायो खिन्थु बिदि ओरै बोजाबना लाबोनो नाङा आरोना प्रब्लेमखौ बुजोबला आरो आं जिखुनु जाया बुजिबाय आरो न'आवनो मोजाङै था बेलेग माबा मोनसे खामानि स्टार्ट खालामदो क'क्राझारावनो अनेक दङ माथो बिजनेसनि लाइन वाइन शप दाख्लै थांदोंमोन औ ओमफ्राय जोंनाथ' वार्ड नाम्बार गैया नालाय औ ओमफ्राय फानि नोंसिनि बे मा होनोमोनलाय दिराज ना मा होनो दिराज औ एमसिलै इएमथाय माबा इएमबि दिराज माबानि औ एक्साइसनि एक्सेसनि बेनाव होनहरदोंमोन दाख्लै आं थांदोंमोन नालाय बे लिरना हरोना माने औ ओमफ्राय आंनाथ' वार्ड नाम्बार गोग्लैयाना आंनि न'आ नैबे आंनि आं बे न'खौ रिपेयार खालामफिनबाय आं रिएनिवेट खालामबाय बे बासार गामिनिखौ ओमफ्राय बाहाय थांदोंमोन आं दाख्लैसो ओमफ्राय बे दा आं होनाखै मा एक्सेसनि होननानै ओमफ्राय गोदो बै टाइमावसोमोन वानसापनि टाइमावसोमोन वार्ड नाम्बार गैयाल'सोनो माने रुरेल ना आरबान ना जोंना आरबान गोग्लैयो नालाय रुलाराव मोनसे टाइमाव हरोमोन दा रुलाराव हरला आरो बिदि आरो दे बन्दु आंनि मोनसे जायगा सफैबायलै बाव अफिसाव फैदोंमोन नालाय दे दा नांगौ दे होमबालाय उनफ्राव मोजां रायज्लायफिनसै दे स' लोगोफोर नोंथांमोनाथ' नैबे भिडिअ क्लिपखौ खोनासंनानै आरो बुजि मोनबाय जानांगौ जोंहा राकेश ब्रह्मआ लोगोजों माबायदि रायज्लायदों आरो ओरैजाय राकेश ब्रह्मनि लोगोआ माबायदि बुजायहरदों राकेश ब्रह्मखौ ओरैबायदि मोजांसो बुजायहरदों आरो मोजां रायज्लायदोंमोन ओमफ्राय काहानियासो बोरै बिदि जानो मोनखो उनाव दा सोर मा खालामदों ओमफ्राय बिनि माबाखौथ' प्रुफखौथ' दाबो मोनाखै लासैनो मोनगोन बायदि मोनदों आङो स' लोगोफोर आं बांद्राय गोलावबो बुंनो सानला ओमफ्राय भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जासिगोन अन्नानै सोरबाफोर गोदानब्ला चेनेलखौ लाइक एन्ड शेयार खालामबानो जाबाय थेंक इउ स' माच गाइस भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ टु अल बाय